मेरे करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे, आसमान चीर कर आएंगे, धरती फोड़ कर आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे। अरे भाग्यवान, करण अर्जुन कैसे आएंगे? तुम 7 जन्मों से मुझे रोज रात को कॉन्डोम जो पहनाती हो। नहीं फोर्स कॉन्डोम्स, ना करण आएगा ना अर्जुन आएगा, सिर्फ मजा आएगा। मारो गिदे गिदे जय विश्वकर्मानी आई होगाले बाबू आई होगाले रुया मालायसो दानालै दानला अनलाय बाबू आबु सुलिखाम नांसि रुया आंगुरा रायजा थारगोनलै सैथ आंगु दांगो थांसबाय ओइ रुवा नांगौ नोंनो रुवा नांगौ हो रुवा नांगौ मा खालामनाय जाखोलै सिग्रा मानो गारहरखो नों रुवाखो मालायनिसो होनना बुंदों रुवाया आबु सुलिखाम नांसो ओइ लाय रुवाया लायफिन आं लाया लाया आं लाया आंबो बुलायला मा बुलाया आं बुलायलानो मा बुलाया रुवाया लायफिन आं लाया लायमारा लायमारथारा लाया बिरि खाबो माने तोरसवाले आसिना नाय दे बाबा नापाय इबला खोबा नापाय दे बाबा हा नापाय हा तोरसवाले आसि जुदि মই बिया करनो होय नाय बाबा ए हापेन बिदि मोरसवाले फुइबे बाबा ना बेबायदिया जानाय बोलबे ना बाबा दे आल्लाय तुमहां मा करबे ना बाबा दे लंपेन आसे तु মই पिन्दा हेनाय गंगार जाथिखौ मिथिगौ ना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौ ना नानि माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो 미른당가니 చిందుబందు కొందురా బందోడి పొంబంగాలం బంగిర చిందురు కొందురం Hindi masagande de is you now okay okay thank you everyone मुझे एक चीज oops बोरो को बावगार बाय लो yang betul मोनामदों आगै नोंनि गाननाय जोमनाया हासुदै मोनामदों आगै नोंनि दखना गाननाया खिफि खिफि मोनामदों आगै नोंनि गाननाय जोमनाया हासुदै मोनामदों आगै नोंनि दखना गाननाया सुनानै लाय बहुत सारे बादाम खाने से क्या होता है? क्या होता है? बादाम खत्म हो जाते हैं। कारेन्ट नांनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो संगिना फामफुलिनि मुङा नोंनि मा Helena na halipika hangungan